हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउट्यूब चेनेलाव बराय जाबाय। बे समाव आङो गोदान भिडिअ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेनि थाखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे नोंथांमोना गासैबो आपडेटनि मोनसेबो मिस जाया। बेनि थाखायनो जोबजासिम नाय आरो नोंथांमोना भिउ ब्लग इउट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामाखै, जाहाथे आङो जेब्लानो बेवहाय गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन नोंथांमोना इमेलनि गेजेरजों खबर मोननानै जाहाथे भिडिअखौ नायनो हायो आरो गासैबो आपडेटखौ लानो हायो। बेनि थाखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव साबस्क्राइब खालाम आरो बेखौ गुबुननोबो शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो बे भिडिअखौ नायनानै जाहाथे आपडेटखौ लानो हायो। बे समाव आङो नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों जे आसामावहाय गुबुन गुबुन गिदिर बिबानाव थानाय जे अफिसार्सफोरखौ गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय गुबुन डिस्ट्रिक्टआव गुबुन बिबाननिफ्राय गुबुन बिबानाव दिनै सोलाय सोल' खालामनाय जादों। दा बेनिनो आपडेट आङो नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों। बेवहाय नोंथांमोना आंजों लोगोसे नायफायोब्ला नुनो मोनगोन बेवहाय मेजर एडमिनिस्ट्रेटिभ रिसाफल इन आसाम होननानै बुंदों आरो जोङो बुंनो हाबावो जे बेखौ जे मेजर रिसाफल इन टप बिउरोक्रेसि जे गुबुन गुबुन बिबानाव थानाय गिदिर बिबानाव बिथांमोनखौ दिनै सोलाय सोल' खालामनाय जादों। बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन। बेवहाय जोङो नायोब्ला नुनो मोनगोन दिनै गासै 3 डिसि बेयाव थिसननाय जादों जे सोलाय सोल' खालामनाय जादों डिसिफोरखौ। बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन नोंथांमोना आंजों लोगोसे 1 नाम्बाराव दङ कैलाश कार्तिक एन्ड निउ डिसि कामरुप, जे कामरुपहाय निउ डिसि बेखौहाय दिनैहाय थिसननाय जाबाय। थामहिनबा गुबुननिफ्राय ट्रेन्सफार खालामनानै बेखौ कामरुपआव लाबोनाय जाबाय। आरो 2 नाम्बाराव जोङो नायोब्ला नुनो मोनगोन दिलीप कुमार बरा बिथाङा जाबाय निउ डिसि दरं डिस्ट्रिक्टआवहाय। आरो बेयाव 3 नाम्बाराव जोङो नोजोर बोनो गोनां जे जोंनि बिटिएडिनि सिङाव थानाय जे क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय दिनै दङ सोर जे निउ डिसि हिसाबै भास्कर फुकन बिथाङा बेवहाय दिनै जोंनि बिटिएडिनि सिङाव थानाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दिनै गोदान डिसि हिसाबै दिनै ट्रेन्सफार खालामजाबाय। जोङो सिगाङाव नुदोंमोन जे बेवहाय 1 नाम्बाराव नायोब्ला जोङो नुनो मोनगोन जे बेवहाय पार्थप्रतिम माजुमदार होननानै बुंदों डेपुटि कमिशनार क'क्राझार, जे बे बिथाङा जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय गिबियावहाय जे डिसि जानानै दंमोन। दा नाथाय जोङो नुनो मोनबाय जे बेवहाय जोङो नायनानै नुनो मोनबाय जे भास्कर फुकन बिथांखौसो क'क्राझारनि निउ डिसि हिसाबै बेवहाय थिसननाय जाबाय। स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना 1 नाम्बाराव आंजों लोगोसे नायफालांनो हागोन जे बेवहाय मा होननानै बुंदों जे साजाद जामान हाजरिका कमिशनार अफ लेबर आसाम एन्ड सेक्रेटारि टु द गभर्नमेन्ट अफ आसामखौ बे बिथांखौ दिनै मा खालामनाय जाबाय जे पस्टेड एज सेक्रेटारि टु द गभर्नमेन्ट अफ आसाम होननानै बुंदों। सिभिल साप्लाइस एन्ड कन्जुमार एफेयार्स डिपार्टमेन्टआव बिथांखौ दिनै मा खालामनाय जाबाय जे ट्रेन्सफार खालामनाय जाबाय, सेक्रेटारि जाबाय। मा होनदों पस्टेड एज सेक्रेटारि होननानै बुंदों। सेक्रेटारि हिसाबै बिथांखौ सिभिल साप्लाइस फुड एन्ड सिभिल साप्लाइसआवहाय कन्जुमार एफेयार्सआव मा खालामनाय जाबाय जे बिथांखौ सेक्रेटारि हिसाबै दिनै ट्रेन्सफार खालामनाय जाबाय आरो एपइन्ट खालामनाय जाबाय बेबायदि हिसाबैनो। दानिया नुनो मोनगोन जोङो बेवहाय 2 नाम्बाराव नायोब्ला ज्ञानश्याम दास डेपुटि कमिशनार दरंनि, जाय बिथाङा गिबियाव दरंनि डेपुटि कमिशनारमोन, बेखौ दिनैहाय बबेहाय ट्रेन्सफार खालामना हरनाय जाखो बेवहाय गाजा खालिजों लिरनायाव जोङो नायोब्ला नुनो मोनगोन जे पस्टेड एज कमिशनार अफ लेबार आसाम, जे बेखौ लेबार डिपार्टमेन्टआव मा होननानै कमिशनार होननानै जोङो बेखौ मोनथिनो मोनबाय जे बिथांखौ कमिशनार बिबानावहाय दिनै ट्रेन्सफार हरनाय जाबाय। दानिया 3 नाम्बारावहाय नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांनो हागोन दिलीप कुमार बरा होननानै बुंदों जइन्ट सेक्रेटारि टु द गभर्नमेन्ट अफ आसाम फाइनान्स डिपार्टमेन्टआवहाय जाया जइन्ट सेक्रेटारिमोन गिबियाव, नाथाय बेखौ दिनै रिसाफलनि बिबानाव जोङो नुनो मोनबाय जे पस्टेड एज मा होननानै बुंदों डेपुटि कमिशनार कामरुपआव बिथांखौ मा खालामबाय जे डेपुटि कमिशनार हिसाबै बेखौ थिसननाय जाबाय। दानिया 5 नाम्बाराव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन। बेवहाय नायोब्ला जों नुनो मोनो पार्थप्रतिम माजुमदार होननानै बुंदों। बेवहाय डेपुटि कमिशनार क'क्राझारमोन बिथाङा, सिगाङावहाय क'क्राझारनि डेपुटि कमिशनारमोन, नाथाय बेखौ दा दिनैहाय मा ट्रेन्सफार खालामनाय जाबाय जे आरो पस्टेड खालामनाय जाबाय एज एडिशनेल सेक्रेटारि टु द गभर्नमेन्ट अफ आसाम एनभाइरनमेन्टेल एन्ड फरेस्ट डिपार्टमेन्टआवहाय बिथांखौ मा खालामनाय जाबाय जे सेक्रेटारि हिसाबै बिथांखौ थिसननाय जाबाय, जाय बिथाङा जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गिबियावहाय डिसिमोन, नाथाय बेखौ दिनैहाय मा होननानै बुंदों जे सेक्रेटारि हिसाबैहाय एनभाइरनमेन्टेल डिपार्टमेन्टआवहाय बिथांखौ दिसननायखौ जोङो बेवहाय नुनो मोनदों। दानिया लोगोफोर नोंथांमोना 6 नाम्बाराव आंजों लोगोसे नायफानो हागोन। बेवहाय देब प्रसाद मिश्रा ACS एडिशनेल सेक्रेटारि टु द गभर्नमेन्ट अफ आसाम जेनेरेल एडमिनिस्ट्रेसन, बिथांखौ दिनै मा खालामजाखो
जेनेरेल एडमिनिस्ट्रेशन एन्ड सेक्रेटारियेट एडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेन्टखौ ट्रेन्सफार खालामनानै मा खालामनाय जाखो बेवहाय जोङो नायब्ला नुनो मोनगोन गोजा खालियाव लिरनायखौ पस्टेड एस डिरेक्टर एमप्लयमेन्ट एन्ड क्राफ्ट्समेन ट्रेनिं आसाम जे बे बिबानाव बिथांखौ डिरेक्टर हिसाबै दिनैहाय थिसननायखौ जोङो बेवहाय नुनो मोननाय जादों। दानिया 7 नाम्बार लोगोफोर आंजों लोगोसे नायफानो हागोन बेवहाय कमल कुमार बैश्य डेपुटि कमिशनार कामरुप जाय बिथाङा जे कमल कुमार बैश्य कामरुपनि डेपुटि कमिशनारमोन बिथांखौ दिनै ट्रेन्सफार खालामनानै बिथांखौ मा बिबानाव होनाय जाखो जोङो बेयाव नायनि गोजा खालिजों लिरनायाव जोङो नायब्ला नुनो मोनगोन एस एडिशनेल सेक्रेटारि टु द गभर्नमेन्ट अफ आसाम एलिमेन्टारि इडुकेसन डिपार्टमेन्ट जे एलिमेन्टारि इडुकेसन डिपार्टमेन्टआवहाय बिथांखौ मा खालामनाय जाबाय जे सेक्रेटारि हिसाबैहाय बिथांखौ दिनै थिसननाय जाबाय। दानिया जोङो 8 नाम्बाराव नायोब्ला नुनो मोनगोन बेवहाय नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन भास्कर फुकन एडिशनेल सेक्रेटारि टु द गभर्नमेन्ट अफ आसाम टुरिज्म डिपार्टमेन्ट एन्ड एमडि एटिडिसि इज ट्रेन्सफार एन्ड पस्टेड एस डेपुटि कमिशनार क'क्राझारावहाय बिथांखौ मा खालामनाय जाबाय जे डेपुटि कमिशनार हिसाबै दिनै थिसननाय जाबाय जाय बिथाङा सिगाङावहाय जे टुरिज्म डिपार्टमेन्टनि एमडिमोन जे बिथांखौ दिनै ट्रेन्सफार खालामनानै क'क्राझाराव भास्कर फुकनखौ दिनैहाय डिसि हिसाबैहाय गोदान डिसि हिसाबै दैथायहरनाय जाबाय। दानिया 9 नाम्बाराव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन बर्नाली शर्मा एसिएस डेपुटि कमिशनारमोन जाय बिथाङा काछाराव अलरेडि माने डेपुटि कमिशनार जाना दंमोन आरो दा जाबाय बिथाङा मा जाबाय जे पस्टेड एस जइन्ट सेक्रेटारि टु द गभर्नमेन्ट अफ आसाम रेभिनिउ एन्ड डिएम डिपार्टमेन्टआवहाय बिथाङा मा जाबाय जे सेक्रेटारि हिसाबै बिथांखौ थिसननायखौ जोङो नुनो मोन्दों। दानिया नोंथांमोना आंजों लोगोसे जोबथारनायाव नायफानो हागोन जे 10 नाम्बाराव नब कुमार मिश्रा डिरेक्टर टुरिज्मनि जाय टुरिज्म डिपार्टमेन्टनि डिरेक्टरमोन बिथांखौ दिनैहाय मा खालामनाय जाबाय जे पस्टेड खालामनाय जाबाय एस एमडि एटिडिसि एस एडिशनेल चार्ज हिसाबै बिथांखौनो दिनै बिबान होनायखौ जोङो नुनो मोन्दों। जोङो बेवहाय नुनो मोन्दों जे गासै बेवहाय 10 गोजौ लेभेलाव थानाय जे बिबानगिरि बिथांमोनखौ मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय मोनसे डिस्ट्रिक्टआव दैथायहरदों आरो मोनसे बिबाननिफ्राय मोनसे बिबानाव बिथांमोनखौ सोलायनानै होनाय जादों जे जोङो बेबादि सोलायनायखौ नुनो मोन्दों। दा बेनिखायनो जुदि नोंथांमोना बे इनफरमेसनखौ जुदि हेल्पफुल होननानै सानोब्ला अननानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ गुबुन जाय बिथांमोना बे भिडिअखौ नुनो हायाखै बिथांमोननो शेयार खालामदो नोंथांनि लोगोफोरनो बे भिडिअखौ शेयार खालाम साबस्क्राइब खालाम। स' लोगोफोर दे जोङो बे समाव भिडिअखौ बे समावनो फोजोबनाय जाथोंसै बे भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ।